Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली ग्रेड 3 एग्जाम दिनै जासिगोन बेनो जाबाय SLRC। दा गासैबो नोंथांमोना मोजां होदो एन्ड अल दा बेस्ट थाबाय गासैनिसिमबो। बेनिफ्राय जोंहा गोबां कमेन्ट्स फैदोंमोन DHS नि सायाव मोनसे भिडिअ खालामनानै। दा जोङो जेब्ला अफिशियेल साइडआव फैगोन अब्ला एडमिट कार्ड पर्टेलाव फैयोब्ला नोंथांमोना बेबायदि होनानै एडमिट डाउनलड खालामनो हायो जेरै हमना ला नोंनि आईडी नाम्बार होनानै दा जों बे आईडी नाम्बारखौ होनानै एडमिट डाउनलड खालामनो हायो नाथाय जों मोनगोन एडमिटआ जों सिगांनि एडमिट मोननाय जागोन आरो गोदानखौ दासिमबो रिलिज खालामाखै जेब्ला रिलिज खालामगोन नोंथांमोनाहाय एग्जाम होनो मोनगोन दा बाथ्राया जाबाय एग्जामा माब्ला कन्डाक्ट जामारगोन बेनि सायाव दासिमबो जोंहा फिक्स नङा दा बुंदोंमोन जोंहा थांनाय बाराव नटिस ओंखारदोंमोन जे बे आनजादा जोंहा 4 सेप्तेम्बराव जागोन होननानै आरो दाखालि मोनसे जोंहा भिडिअ मोनदों एबा नोंथांमोना नटिस खालामदों जानांगौ कि जोंहा निउसआ बुंदोंमोन CM सारा जे एग्जाम जोंहा बे पस्टपन जानायनि लामायाव थांनो हागौ होननानै मानोना एग्जामखौ थाब कन्डाक्ट खालामनांगौ इजि नङा दा मोनसे एग्जाम कन्डाक्ट खालामनो थाङोब्ला गोबां मेटेरियल्सनि गोनांथि जायो दा मोनसे एग्जाम कन्डाक्ट खालामनो थाङोब्ला गोबां जिनिस नांगौ जायो हमना ला माखासे सेन्टार नांगौ जायो मेन पावार नांगौ जायो दा बेखौ लानानै जोङो मोनसे फोथायनाय थायो कि बे एग्जामा उनावहाय जानो हागौ मानोना एसेबां इजि नङा एग्जाम कन्डाक्ट खालामनाया दा बेखायनो जों हमना ला 4आव जोंहा एग्जाम जायोब्ला दासिम एडमिट होनांसिगौमोन दासिमबो एडमिटखौ रिलिज खालामाखै थ' बेखौ नायोब्ला बे एग्जामा पस्टपन जानायनि लामायाव थांनो हागौ आरो लोगोसे अक्ट'बराव जानायनि चान्सआ थानो हागौ दा जायखिजाया जों नेबावगोन अफिशियेल नटिस नेबावगोन माबा मोनसे नटिस फैनो हागौ एग्जाम पस्टपननि एबा एग्जाम जागोननि एबा जायानि दा जायखिजाया लोगोफोर जाय नोंथांमोना एडमिट कार्ड मोनाखै नोंथांमोना ट्राइ खालामबाय था फरगट पासवर्डआव होनानै नोंथांमोना रिकभारि खालाम आरो कन्टेक्ट नाम्बार दंखायो बे नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै बारे खालामबाय था ट्राइ खालामबाय था जाहाथे नोंथांमोना एडमिटखौ मोननो हायो दा जायखिजाया लोगोफोर बे आनजादा गासै 50 कुइसन थागोन आरो मोनसे हायोब्लानो नोंथांमोना 2 नाम्बार मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया दा बेखायनो नोंथांमोना बे ग्रेड 4 एग्जामखौ मोजां होदो आरो ग्रेड 3आ दासिमबो डेट ओंखाराखै आरो जेब्ला DHS नि ग्रेड 3 ओंखारगोन नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन स' बेनि सोमोन्दै लोगोफोर DHS एग्जामनि बिग आपडेट